मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआव थांग्रा लामा मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआव थांग्रा लामायाव चेकिंआ सोलिगोन खालि टाउनल' नङा सोरबा जुदि सानदोंब्ला जे आङो नैबे गसाइगावनि खनायावसो पिकनिक जानानै गारि सालायदों आंखौ रावबो मोननाय नङा सोरबा जुदि सानोबा आङो नङा आं सरलपारायावसो फैदों आंखौ रावबो मोननाय नंला जुदि बिदि सानदोंबा बे एकदम गिलु बालु गोरोन्थि जागोन खुनु खारनाव पिकनिकआनो होन बा जिखुनु खारनावनो होन जुमाय लोंनानै गारिखौ दा सालायथारथों पिकनिकनिफ्राय ओंखारनाय हाबनाय जिथु लामा बे मोनफ्रोमबो लामायाव थागोन पुलिस बा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट एखमबा ज' थागोन एखमबा आलदा आलदा थागोन गथिखे मोनफ्रोमबो पइन्टआव खिन्थु थागोन आरोखि गिबियावनो गोदान बोसोरनि मोजां हामलायनाय जासिग्रोनाय थाबाय बयखौबो खुलुमहरग्रोबाय नैबे हान्थामेला बिफाननिफ्राय हान्थामेला बिफाननि जानानै नंगौ नोंथांमोना नुदों जों चेकिं खालामगासिनो दङ बे चेकिंआ जाबाय थाखायो थेवबो नैबे गोदान बोसोर दा पिकनिक जानाय बोथोर नालाय बेखौ नोजोर होनानै जों दा चेकिंखौ बांसिनै माने गोख्रोंसिनै खालामसिनदों आरो बेजों लोगोसे रड सेफ्टि मान्थ मोनसे अफिसियेल इन्सट्राक्सन फैदों रड सेफ्टि मान्थ फालिनांगौ नैबे 1 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम बेबो मोनसे नांफाबाय बे खेबसेयैनो जोङो जोंनि थांखिखौ माने रैखाथि जिथु गारि सालायनायाव रैखाथि जिथु लाखिनांगौ बेखौ नोजोर बोनानै जों खेबसेयैनो हाबाफारिखौ आखायाव लादों आरो नैबे समाव जिहेतु पिकनिक जानाय बोथोर गतिके बे समाव बांसिन जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनो बेखौ जिखुनु प्रकारै होबथानांगौ बे जोंनि थांखि दा क'क्राझार जिल्लायाव जिसिबां जायगायाव पिकनिक जाग्रा जायगा दं दाथ' पिकनिकजोंसो बोथोर नालाय पिकनिक बोथोर नालाय मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआव थांग्रा लामा मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआव थांग्रा लामायाव चेकिंआ सोलिगोन खालि टाउनल' नङा सोरबा जुदि सानदोंब्ला जे आङो नैबे गसाइगावनि खनायावसो पिकनिक जानानै गारि सालायदों आंखौ रावबो मोननाय नङा सोरबा जुदि सानोबा आङो नङा आं सरलपारायावसो फैदों आंखौ रावबो मोननाय नंला जुदि बिदि सानदोंबा बे एकदम गिलु बालु गोरोन्थि जागोन मानोना नैबे चेकिंआ खालि हान्थामेला बिफानावल' खालामाखै जिल्ला बेंथाइनि लिडारशिपआव नैबे हान्थामेला बिफाना जथायै बे चेकिंखौ खालामगासिनो दङ जिखुनु जायगायाव चेकिंआ जिखुनु टाइमाव जानो हागौ बा जागासिनोबो दङ गतिके जोंना मोनसेल' खावलायनाय खुब स्पष्ट भाबै बेखौ गोख्रोङैनो होननांसिगोन जे खुनु खारनाव पिकनिकआनो होन बा जिखुनु खारनावनो होन जुमाय लोंनानै गारिखौ दा सालायथारथों बेखौ खोनासङै मानसिया बानो हागौ हेलमेट गानाजासे गारि सालायनो जानाय बे खोथाया गारि मटर साइकेल सालायबादि हेलमेट गाननांगौ बे खोथाखौ बयबो मिथिसिगौ बेखौ माने मिथिनानैबो जे गोरोन्थि खालामो बै जिनिसासो जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां दा माने जों बेथ' नियमाथ' दङ जोंथ' जोंनि नियम बादियै बिसोरखौ जों फाइन फोनाङो एखमबा ओरैबादि फैयो एकदम माने सिबसनलाङो खाथिजों लाखिनो थिनबाबो लाखिया आरो बांसिन फेख्रायलांनाय जे लाखिनो थिनबाय उन्दै गथ' कयेकजन दङ माने लाखिनो थिनबा बांसिनसो गोबारै खाथिजों सालायलाङो आरोखि दा बिसोरनि खोथाखौ सानोबा जों बिराद दुखु मोनो सोरनि फिसा मानो बेबादि अबुजन जाखो मा दं बेहा बेखौ अनेक साननो गोनां दा बेखौबो जोङो माबा लादों बिदि होननानै जों बिसोरखौ गाराखै बिसोरबो जोंनि समाजनि बिराद गोनां जिहेतु अंग बिसोरबो जोंनिनो जिहेतु सासे बिराद माने भेलुएबल सोद्रोमा जिहेतु बिथांमोननि थाखायबो जों सानाखै नङा सानदों दा जोङो मोनसे रिसेन्टलि थांखि लादों डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि दारै जे बेफोरबादि गथ'आ खारलांनायाथ' खारलांबायानो दा ओरैबादिबा सोरबा जुदि बेफोरबादि सालायग्रा मोनोब्ला जोंनो माने पाब्लिकनोबो हेल्प नांगौ गोरों गोरा पाब्लिक अनेक दङ बिथांमोनाबो जोंखौ हेल्प होनो हायो
जा बिथांमोनखौ जों खावलायहरदों जे बिथांमोनाबो जोंखौ हेल्प होनांगौ आरोखि मारै हेल्प होनो जे बेफोरबायदिखौ माने मोनोब्ला माने कमप्लेन थिग नङा गारिनि नाम्बारखौल' जोंनि डिटि अफिसाव हैबानो माने आंनि टेबोलाव हैबानो जों बेखौ बुजाया जाय बे बिदि नङा जे जों नाम्बार मोननाय लोगो लोगो बेखौ थांनानै बहुद गाज्रि धरनै माबा खालामगोन बिदि नङा नाम्बारखौ मोनोब्ला जोङो जिल्ला बेंथाइ ओमफ्राय पुलिस प्रसासन ओमफ्राय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट ज' थांनानै बै न'खराव थांनानै बिनि माबाखौ लोगो हमनानै बिनि सिगाङावनो बे गथ'खौ बुजायनोसो नाजागोन आरोखि ओमफ्राय मोनसे खोथाया मा आजिखालि गथ'फ्रा माने अनेक सोरबा ड्राग्स जाग्रा बेबादि थायो नालाय निसा लाग्रा गथ'फोर थायो दा बिसोरखौ गिनानै सोरबा साननो हागौ जे आं खिथायोबा बे मिथिबा माने आंखौ एक्सन लानो हागौ नामा बिदि साननो हागौ दा बहाय आं मोनसे खोथा स्पष्ट होनो लुबैदों जोंनो सोरबा जुदि बिदि नाम्बारखौ होफैयोब्ला जों मोनबाथ' जों एक्सन लाखाबायानोसै माने जों चेकिं समावहाय नाम्बारखौ लास्लाबनो हाया ओरैबादि गोबारै थाङो आरोखि बिसोर मेन्टेलि प्रिपेयार जानानै थाखाय गोजाननिफ्राय एकदम बिराद थांगोन होननानै प्रिपेयार जानानै फैखायो बिसोरो ओंखायनो जों हास्लाबा दा बेबादि सोरबा जुदि जोंनो नाम्बारखौ होफैयोब्ला जों बिथांमोननि जिथु माबा बेखौ जों बिराद गफनै लाखिगोन जों खिथानाय नङा माने उमुगानो होफैदों बिदि जों होनथारनाय नङा आरोखि दा डिटि अफिसाव थांबाबो जायो पुलिसनाव थांबाबो जायो नङाबा माबा जों नाम्बार मोनसे रिसेन्टलि हगारगोन माबा नोंथांमोननि दारैनो जे नैबे नाम्बाराव माने कन्ट्रल रुम जों मोनसे खालामनो नागिरदों बाय नाम्बाराव कয়েকदिननि गेजेराव जों मोनसे माबा बेफोरबायदि मेल खालामबावगोन खौरां मेल दा बहाय बे नाम्बारखौ आं शेयार खालामगोन बहाय जास्ट वाट्सएपआव फाथायहरबानो जों मोनगोन आरो फैनांलाया बेबादि ओमफ्राय दा नोंथांमोननि बे हेल्प नांगौ जाहैबाय आरो नोंथांमोनथ' हेल्प होगासिनो दं आं नुदों मानो होनबा बेफोरबायदि मेसेजखौ एकदम गामि खनासिम गफासिम गामि गफासिम खना गफासिम थांनोब्ला माने नैबे नोंथांमोन बादिया जुदि हेल्प होयोब्ला बे साबसिन जागोन होनना आं सानो बेनिफ्रायनो जागासिनो दं नालाय गतिके बेखौ जोङो बे सैथो खोथाखौ जों मानिनानै लाथारनांगोन जुमाय लोंनानै गारिखौ दा सालायथारथों जुमाय लोंनायखौथ' जों बादा होआ बादा होनो हानाय जोंहा मोन्थायबो गैया आरो जों बादा होनो गोनांबो होननानैबो जिबनाव साना खिन्थु जुमाय लोंनानै गारि सालायनायखौ जों बादाल' होनाय नङा जों बेखौ हमथागोन माने नियमनि गेजेरजों दा बाहाय फाइनखौ नायोब्ला 10,000 फाइनाथ' दंखायोआनो नाथाय बे 10,000 फाइनखौ साननायनि सिगां बे जाब्रबथाय जानानै जुदि माबा मोनसे गाज्रि जाथाय जायोब्ला बे 10,000निख्रुइ बेसेबां बांसिन खहा जागोन बेखौसो सानहरनांगौ बे 10,000खौ साननाया गिदिर खोथा नङा आरोखि बे माने जाब्रबथाय जानानै जुदि माबा मोनसे गाज्रि घटना जायोब्ला गावजों लोगोसे न'खरनि मानसिफ्रा बेसेबां आलाय सिलाय जागोन बै खोथाखौ सानहरोब्ला बे नैबे 10,000 जिथु फाइन बे नगण्य बादि नुयो दा ओंखायनो जों खुथार माने जोङो गोसो सिंनिफ्राय आरो बिफाननिफ्राय बारे गले मोनसे खोथाखौल' होनबाय थादों जे माने जुमाय लोंबाथाय कन्ट्रल थाया नालाय बिराद स्पिडआव सालायनोसै बेयावनो जाब्रबथाया जानोसै जाब्रबथाय जानानै गिलु बालु बै गिख्रंथाव जेराव माने जिउ जोबनायसिमहालागै जाथाय जों नुनो मोनो आथिं बायनाय आखाइ बायनाय बेफोरथ' थाखासैयानो दा थेवबो क'क्राझार जिल्लायाव अन्य बोसोरनिख्रुइ जे लासै बे माबाखौ एसे खमायनाय नुदों बेखौ खोब गोग्गायै आं बुंनो लुबैयो आरो बे जिथु धारा मानसिफ्रा जिथु बुजिनाय जिथु भाब फैबाय बे आरो थाबाय थाथों आरो बारायबावथों बेखौनो जों मिजिंथियो नैबे टाउनावल' नङा आं होननाय ओरैबादि दा बे कয়েকदिननि गेजेराव पिकनिक सिजन नालाय पिकनिकनिफ्राय ओंखारनाय हाबनाय जिथु लामा बे मोनफ्रोमबो लामायाव थागोन पुलिस बा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट एखमबा ज' थागोन एखमबा आलदा थागोन गथे मोनफ्रोमबो पइन्टआव खिन्थु थागोन आरोखि ओमफ्राय नैबे पिकनिक नैबे बांसिनानो बे जानुवारियाव जायो नालाय बिनि उनावहाय जानुवारि जोबोब्ला जोङो एवारनेस केम्पेइन खालामगोन बे हाथाय बाजार बेदिनो गामि ओमफ्राय स्कुल कलेजाथ' थाखाबायानोसै बेफोरबायदि जोङो एवारनेस प्रग्रामखौ आरो आखायाव लाबावगोन